बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव फोरोंगिरिफोरनि जथुमा लादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव जिल्लानि आवथायाव थानाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरनि सावरायमेल जथुम खुंदों। गाहायै जोंनि बर' फरायसाफोरनो गुन गोनां गोग्गो सोलोंथाइ होनायाव फोरोंगिरिफोरा गोख्रों बिफाव लानांगौनि थाखाय बे फोरोंगिरिफोरनि सावरायमेल जथुमाखौ लानाय जादों। तामुलपुर जिल्लानि गरेसर जौसिन गेजेरारि फरायसालि आरो तामुलपुर जौसिन गेजेरारि फरायसालियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मासि लानानै सामलायनाय बे फोरोंगिरिफोरनि सावरायमेल जथुमायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बुंथियो दि बर' बिजों आयदाजों गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जाफुंसार जानायाव बिजोङा जेबो फारागथि लाखिया। बर' बिजों आयदाजों फरायनानैबो गोबां जाफुंसार जानो हायो। फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव फोरोंगिरिफोरा मैखोम बिबान दङ। बिमा रावनि बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायाव एबसुआ सिगांनिफ्रायनो गोख्रों खामानि मावबोदों। फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय, सम बादियै थि समाव बिजाब होनाय, फरायसालि बायदि लुफुंनाय खामानिनि थाखाय सरकारखौ अरायबो नारसिनबोदों होननानै फोरमायथियो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिबावो दि समाजखौ दैदेननांगौब्ला हारि दानायनि बाथ्राखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरखौ बर' बिजोङाव फरायनो आरो सांग्रां जानो होयोब्ला गावबो सांग्रां जानांगोन आरो बर' बिजोंनि फारसे खामानि मावनांगोन होनना बिथाङा बुंथियो। तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंजानाय बे फोरोंगिरिफोरनि जथुमायाव मिरु एबसुनि आखान्थि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर बर', बिनय कुमार बसुमतारी, गरेसर सोलोंथाइ खोन्दोनि बिइइअ अनसिमा दैमारि, तामुलपुर जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरा बाहागो लायो। दिनै खोब मोजांथार हाबाफारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद जथायै बे तामुलपुर हायार सेकेन्डारियाव गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ फरायसालिसिमनि प्रिन्सिपाल गाहाय फोरोंगिरिफोर लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै बेवहाय फोरोंगिरिफोरनि मोनसे जथुम लादों आरो बे जथुमाव मोनसे बिथांमोना एजेन्डा लादों जे फोरोंगिरिफोरनि बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइयाव मावनो गोनां बिबान बे बाथ्राखौ लानानै मोनसे गोनांथार डिसकासन जादों। बेवहाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि जाय फोरोंगिरिफोरा गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम दिनै बिमा राव थांनांगौनि थाखाय बा बिमा रावजों फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौनि थाखाय जे बिथांमोना राफोदै गावखौ बावसोमगासिनो दङ, सिनसिरिटि बिथांमोननियाव जि दङ दिनै बे डिसकासनाव नुजादों। बेनि थाखाय आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों एक्सपेक्ट खालामो जे फैबाय थानाय समावबो बै फरायसालिफ्रा थांनानै थाथों आरो बै फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि फरायसाफ्रा मोननो हाथों। बेबायदिनो जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिनिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो नाजानाय सासे फरायसाफोरा फोरोंगिरि डक्टर, इन्जिनियार बा समाज सिबियारि दैदेनगिरि, साइन्टिस्ट बायदि मैया जानायनि गेजेरजों मोनसे फुंखा जोंनियाव दाजागोन बेखौ जोङो दिनै मिजिं खालामदों। दा बेखौ मावनो थांनायाव जोंनियाव माखासे मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर दङ जे जोंनि गेजेराव माखासे सांग्रांथि लाबोनायनि खामानि मावनांगौ दङ बिमा बिफानि, फरायसानि बा सिभिल ससाइटिनि। बेनि थाखाय मावनो गोनां जोंहा बेवहाय माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो मोनदांदों। बेखौ जोङो मावनो थाखाय जोङो दिनै डिसकास खालामदों। लोगोसे माखासे जेंनाफोरखौ सरकारि भाबै मावनो गोनां दायथ' थाबाय जे गंसे फरायसालियाव फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नांगौब्ला बेवहाय थिग मथे समायाव फरा बिजाब मोनहोनाय बा थोजासे फोरोंगिरि मोनहोनाय बा बिनि इनफ्रास्ट्राक्चार बा बिनि माखासे क' एक्टिभिटिनि माखासे सामग्रि नैबे बुस्थुफोरखौ मोनहोनायनि बाथ्रा जिया थांनाय गोलाव समाव जाबोआखैमोन। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव मोनफुंनो हाथों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। दा जोङो मिथिदों जे बेहाय डिसकासन खालामनायनि गेजेरजों टेक्सटबुकनि बाथ्राखौ जुदि लायोब्ला जे टेक्सटबुकखौ फ्रि मोनो फरायसाफोरा दासो 60% दिनै रिसिभ जादों आरो दाबो 40% टेक्सटबुकआ दाबो मोनफैयाखै। दा बेखौ जोङो आसाम सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों, टेक्सटबुक पाब्लिकेसन बिथांमोननियाव जों आर'ज गाबदों जे समय मथे टेक्सटबुकखौ होनांगौ, मानो होनबा सेसना स्टार्ट जाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। दिनै
बे डिसकासननि गेजेरजों बेखौ जोङो दिनै फोरमान मोनबावदों जे बर' मिडियामा जे सोलोंथाइ बा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव मेटार जानो हाया जेंना जानो हाया बेखौ फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायनानै जोङो दिनै मिथिदों मानो होनबा दिनै बेवहाय फैनाय फोरोंगिरिफोर बै फोरोंगिरिफोरनि फरायसालिनिफ्राय पास आउट जानानै बर' मिडियामनि फरायसाफ्रा MBBS पास जानाय NIT आव फरायनाय सोरबा माने मा होनदों इन्जिनियारिं पास जानाय बा सोरबा प्रफेसार जानाय गोबांथार बेबायदि बिदिन्थि जोङो दिनै बेवहाय मिथिलायनो मोन्दों शेयारिं खालामलायनो मोन्दों बेयो खोब गोजोनथाव बाथ्रा दा जेनक जे जोंनि राफोद आरो सांग्रां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ इयुन जोलै दानो नागिरनाय जे खामानि बेयो मोगथां महर मोनगोन आंहा मोनसे फोथायनाय दङ आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोजोन्थों बे माने बेखौनो जोङो बुंबाय थादों बियो जोंनि मोनसे चेलेन्जेस दैदेनगिरि थाबाय थानाय बा दैदेनगिरि जालांनाय बेखौनो जों आपिल दोनबाय थादों जे जोङो समाजखौ माने गोग्गो खालामनांगौनि थाखाय बा जाथि दानायनि थाखाय जोङो एखे गारांजोंनो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायदोंब्ला एखे गाराङानो गावनियावबो सोलिनांगोन गुबुनखौ सांग्रां जानो थिनोबा गावबो सांग्रां जानांगोन गुबुनखौ मावनो होदोंबा गावबो मावनांगोन बे बाथ्राफोरखौनो जोङो माने बयखौबो जोङो खावलायबाय थादों फैबाय थानाय समाव बेफोरखौ बयबो माने सांग्राङै जेखि फिल्डआव थाया मानो जेखि जायगायाव थाया मानो जेखि सिटुवेसनाव थाया मानो जेन जातीयताबाद बे मोनसे सिन्ता आरो मावनांगौआ गावनियावनो बेखौनो सिन्ताखौ लानानै जेन बयबो आवगायलांलाय लायो अब्लानो जेनाखि जे जों दा मोगा मोगि जानांनाय बेखौ जोङो समाधान खालामनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दं गोजोन्थों बे माने जे जोङो गुन गोनां सोलोंथाइ बा हायार इडुकेसन बा इडुकेसननि थाखाय जों एबसुआ मावबाय थादों जोंल' नङा बर' थुनलाइ आफादाबो मावबाय थादों गुबुनफोराबो मावबाय थादों दा बेवहाय जे फरा बिजाब माने हायार सेकेन्डारि माने 11-12 जे आपग्रेडेड बेवहाय माने आर्ट्सनिया जिहेथु ओंखारबाय बेवहाय साइन्सनि आरो कमार्सनि बेखौ माने स्टार्ट खालामथ'नाय जायाखै आरो बेवहाय माने मा होनदों एडमिसनबो बेवहाय होथ'नाय जायाखै दा बेवहाय टेक्सट बुकआ जेब्ला रेडि जाजोबगोन अब्ला बिनि एडमिसन बेफोरो जागोन दा बेखौ जोङो सरकारजों रायलायबाय थादों गोजोन्थों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।